खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 20 अक्ट'बर 2020 मंगलबार। फैदो दिनैनि बेलासिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाला प्राइम मिनिस्टार अफिस आरो इउनियन हम मिनिस्ट्रि बिथांमोननो आसाम मिज'राम बर्डारनि सिमाखौ लानानै दावराव दावसि जानायनि सिटुएसनखौ फोरमायहरदों आरो मिज'रामनि चिफ मिनिस्टार ज'रामथांगाजोंबो जानबुङाव रायज्लायहरदों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। लोगोसे बेंगालुरु एयारपर्टआव फट' फ्रेमाव दोनखुमानानै अस्ट्रेलियासिम लांखुमानो नागिरनाय 13 कोटि रांनि ड्राग्सखौ मोननो हादों। बे ड्राग्सआ फट' फ्रेमाव सिंगापुरसिम मोनहैखाबायमोन। दा बेखौ सिंगापुराव बोख्लायनानै इन्डियासिम दैथायहरनाय जाबाय। गुबुन फारसेथिं बालियायाव सासे 42 बोसोरनि मानसि गावथारनाय केसखौ लानानै कंग्रेसनि लिडार जायबा प्रियंका गान्धी बिथाङा उत्तर प्रदेशनि बिजेपि गभर्नमेन्टखौ सोंखारिदों। रिपर्टनि बायदिब्ला एबा खौराङाव फोसावनाय बायदिब्ला गावथारग्रा दायनिगिरिया पुलिस अफिसारफोरनि सिगाङावनो गावथारदोंमोन, मानसिखौ गावथारदोंमोन आरो बेखौ पुलिस कास्टडियावबो लांदोंमोन। नाथाय दा बेयो पुलिस कास्टडिनिफ्राय खारग'बाय मानोना बेहा बिजेपिनि सापर्ट दंमोन। दा बेनिखायनो प्रियंका गान्धीया बेबायदि बुंदों बा सोंखारिदों बिजेपि गभर्नमेन्टखौ। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय रिपाब्लिक टिभिनि नंखाय टिआरपि केसखौ मैयाहाय समबारखालि बम्बाइ हाइकर्टआव जास्टिस एस शिन्डेआ नायबिजिरबाय। टिआरपि स्किमनि दायाव रिपाब्लिक टिभिनि बिगोमा एबा आर्नब गस्वामी बै आर्नब गस्वामीखौ महाराष्ट्र सरकारा बा महाराष्ट्र गभर्नमेन्टआ जोबथेसालियाव सोनो नाजादोंमोन, नाथाय हायासै। लोगोसे उदालगुरि जिल्लानिफ्राय बाक्सा जिल्ला तामुलपुर ओनसोलजों फोनांजाब राहा गोदानै बानायनाय लामाया गाबोन 21 अक्ट'बर मंगलबारनिफ्राय फैगौ 26 अक्ट'बरसिम बन्द' थागोन होननानै खौराङाव मोननाय जादों। गुबुन खौराङा जाबाय BSE मिसाइलखौ दाखालि टेस्ट खालामनाया जाफुंसारदों। बेखौ इन्डियान नेभि INS चेन्नाइनिफ्राय आरबियान लैथोसिम गारहरदोंमोन। बेखौ लानानै DRDOआ जोबोर गोजोननाय मोन्दों आरो नेभिफोराबो गावसोरनि गोसोखौ गोग्गानाय मोन्दों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मध्य प्रदेशनि चिफ मिनिस्टार शिवराज सिंह चौहानआ उज्जैन जिल्लायाव नकलि जौ लोंनानै 14 जन लेबारफोर थैनाय जाथायखौ लानानै नकलि जौ खालामग्राफोरखौ बा बानायग्राफोरखौ बन्द' खालामनायनि अर्डार होबाय आरो बे केसखौ जिल्लानिनो SP मनज सिंहनो गथायनाय जाबाय। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम।